खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी धेमाजि जिल्लानि नावकाटा गामियाव अपारेशन सिन्दुरखौ हेफाजाब होनानै आखायाव हादोरनि फिरफिला लानानै हानजा सुरनाय हाबाफारि लादों। नंगौ धेमाजि जिल्लानि मिसामारी गामि पन्चायतनि सिङाव थानाय नावकाटायाव हादरनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ मान की बातनि जोहै अपारेशन सिन्दुरनि खौरां फोरमायहरनायखौ गासै रायजो राजाफोरनो खोनासंहोनाय हाबाफारि लानाय जादों। 62 बोसोरनि थांनाय 22 एप्रिलाव जम्मू काश्मीरनि पहलगामाव पाकिस्ताननि उदखारिफोरा भारतनि दावबायारिफोरनि दाय गैयै सुबुंफोरखौ एनायै सा 22 सुबुंफोरखौ गावथारदोंमोन, जायनि जाहोनाव भारतनि गासै सुबुंफोरा बे जाथायखौ लानानै सहायनो हायाखैमोन आरो बेनि फिन साजा होफिननो थाखाय अपारेशन सिन्दुर मुं दोननानै पाकिस्तान उदखारिफोरनि सायाव भारतनि रौनिया हान्जाया गोख्रों फिननाय होदोंमोन। दिनै अपारेशन सिन्दुरखौ हेफाजाब होनानै भारत हादरनि देरहासार गोजोन खौसेथिखौ नोजोर होनानै भारत हादरनि फिरफिला लानानै हानजा सुरनायाव हाबाफारि लानाय जायो आरो बे हानजा सुरनाय हाबाफारियाव अपारेशन सिन्दुर जिउ लावथों, भारत बिमानि जय, नरेन्द्र मोदीनि जिउ लावथों, भारत माता की जय, पाकिस्तान टेररिस्ट गो बैक, पाकिस्तान मुर्दाबाद बायदि स्लोगानफोरजों गोमसार होनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै जोङो जयपुर नावकाटा भट केन्द्र आरो लोगोसे जनाय विधानसभा समष्टिनि सिङाव थानाय सोनाब मण्डल पश्चिम जनाय मण्डलनि सिङाव थानाय मिसामारा ग्राम पन्चायतनि सिङाव आरो लोगोसे जयपुर नावकाटा भट सेन्टारनि जानानै दिनै मुस्रि कामेश्वर मोसाहारि बिथाङा बे नावकाटा वार्डनि मेम्बार जानानै देरहासार जानाय बे वार्डआव बिथाङानो दैदेनदों दिनैनि बे मन की बात हाबाफारिखौ एबा भारतनि जानोखि दाखालि जाना थांनाय जा 22 एप्रिलाव पहलगाम एटेक पाकिस्ताननि उग्रपन्थी बिथांमोना बा पाकिस्ताननि थिउरिया बिथांमोना भारतनि दाय गैयै सुबुं बेरायनो थांनाय एबा दावबायारि बिथांमोनखौ सा 28 दाय गैयै सुबुंखौ जिउ फोजोबदोंमोन। बे जिउ गैयै फोजोबनायाव जोंनि भारतनि दाय गैयै सुबुं जेरै सा 28 बेनिनो सानैया मुस्लिम आरो सा 26 हिन्दु बे बिथांमोनखौ दाय गैयै सुबुंखौ जिउ फोजोबनायनि थाखाय बिथांमोननि जानोखि बिसि गथ' गथाय जोंनि गेजेराव थालांबाय बिथांमोननि जानोखि धोरोम बासिलायनानै थिउरियाफोरा बुथारदोंमोन, धोरोमनि खोथा सोङै सोङै रावनि खोथा सोङै सोङै बुथारदोंमोन। बे रावनि धोरोम बासिलायनाय बुथारनाय जाथायखौ जोंनि भारतनि प्रधान मन्त्रिनो खोन्थाहै होननानै थिउरिया बिथांमोना पाकिस्तान थिउरिया बिथांमोना बुंदोंमोन आरो बेबायदियैनो बिथांमोना बुंफैनानै भारतनि प्रधान मन्त्रिनो खोन्थाफैदोंमोन। खोन्थानाय लेखायै भारतनि प्रधान मन्त्रिया रागा जोंनानै पाकिस्तानखौ बुंदोंमोन जे जोंनि भारतखौ जोङो गोदोनिफ्रायनो जानोखि नोंथांमोना जा हाबाफारि मावबोदों बेखौ जों बावनो हायाखै आरो दिनैसिमबो दाबो बावनो हाया। जोङो जोंनि दाय गैयै सुबुंफोरखौ बुथारनायनि थाखाय नोंथांमोनखौ जोङो पाकिस्तानाव हाबनानै टेररिस्टखौ बिथांमोननि थिउरिया बिथांमोनखौ बुथारनो थाखाय थांखि लायो। बे थांखि बायदियैनो भारतनि TRS होननाय रौनिया हान्जाखौ भारतनि प्रधान मन्त्रिया बिथोन होयो जे सिन्दुर अपारेशन मुङै पाकिस्ताननि टेररिस्टखौ फोजोबस्रांनो थाखाय थांखि लानायजों लोगोसे 7 मेआव बेबायदियैनो भारतनि TRS रौनिया हान्जाया पाकिस्ताननि थिउरियाफोरखौ पाकिस्ताननि हादोराव थांनानै एयार स्ट्राइक खालामनानै एर'प्लेनजों बिथांमोननि जायनाखि थाग्रा जायगा बेखौ फोजोबस्रांनानै 30 टेररिस्टफोरखौ माने थिउरियाफोरखौ बुथारदोंमोन आरो लोगोसे 50 जखम जादोंमोन। बेवहाय बेबायदिनो बे दावहाया सोलिबाय थादोंमोन। सोलिनायनि गेजेरजों सावरायनायनि गेजेरजों उनाव मोजाङै मोजां जानानै फैयो। बेनिनो दिनै बे हाबाफारिखौ जोङो लानाय जादों। जोंनि भारतनि रौनिया हान्जा बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनो थाखाय दिनै बे
हाबाफारिखौ भारत नाङै खना खनला जेसेबां बुथ केन्द्र दं बेवहाय बे हाबाफारिखौ लादों आरो बे हाबाफारि बायदियै दिनै जोंबो नावकाटा बुथ केन्द्रनिफ्राय बेखौनो जों भारत सरकारनो खोन्थानो थाखाय दिनै बे हाबाफारिखौ जोङो गासैबो लादों बेखौनो भारत सरकारनि गेजेरजों जे सिन्दुर अपारेशन बेयो जिउ लावनानै थाथों आरो बेबायदिनो जोंनि रौनिया हान्जाफ्रा भारतखौ रैखा खालामबाय थानो हाथों जोङो बेखौ साननानै दिनै गासैबो जों खौसे जानानै भारतनि जानाखि सरकार सालायबाय थानाय बिजेपि सरकार बेखौ मदद होनानै बा रौनिया हान्जा बिथांमोनखौ थिउरिया होबथानायनि थाखाय जोङो साबायखर बावहरबाय बेखौनो दिनै 2025 बोसोरनि दिनै बे 25 अक्ट' मे बे 25 मेआव जोङो बे गोथार हाबाफारिखौ लादों आरो बेखौनो जोंनि जानाखि मिडिया पार्सन बिथांमोना जोंखौ फंनैसो बिबुंथि लानो होनायलाय जोङो बेखौ लाखिबाय आरो लोगोसे जोंनि बर' हारि हिसाब जानानै जोङो बे वार्डआ बर' बेनिखायनो जों बर' माहारि जानानै माने जोङो प्राउड फिल खालामो जोंबो भारत सरकारनो बे भिट'रिया ओनसोलनि बा भिट'रिया गामिफोरखौ खोन्थानो थाखाय जोंबो आगान सुरदों बेनिखायनो दिनैनि बे हाबाफारिखौ गासैबो रायजो राजा बिथांमोना हेफाजाब होनायनि थाखाय साबायखर बावहरबाय आरो लोगोसे मिडिया पार्सन नोंथांमोनखौबो आं साबायखर बावहरबाय हिन्दुस्तान जिंदाबाद हिंदुस्तान जिंदाबाद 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 मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद पाकिस्तान मुर्दाबाद मुर्दाबाद माता की भारत माता की पाकिस्तान टेररिस्ट destroyed पाकिस्तान टेररिस्ट destroyed भारत माता की